हेलो लोगोफोर गिबियाव आंनि सुरासना यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंसिनि गेजेराव मोनसे शर्ट टपिक लानानै फैदों। बे टपिकआ जाहैबाय जायनाखि जाय जुनियर यूट्यूबारफोर बे जुनियर यूट्यूबारफोरनि थाखाय बिसेसकै गोनांथि जागोन। दिनै जोंनि भिउसफोरा मानि थाखाय भिउस जाया आरो मानि थाखाय जोङो साबस्क्राइबारखौ मोना, बेयाव जोङो माखासे बहुत क्रिटिकल थायो। दिनै मानो होनब्ला गेदेरफोर जेनेबा बैसोरथ' 50K मोननायफोरनि 30K 40K इदि बेसेबां जिनाखि गोजौआव मोना मानो बिसोरनिथ' भिउस फ्राय जाखायो। नाथाय जोंनि जुनियर यूट्यूबारफोरनि मानि थाखाय साबस्क्राइबार जाया आरो भिउस मोना बेखौ नोंथांमोनजों आङो सावरायलायनो थाखाय आङो दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। नोंथांमोना सानदो दिनै आंबो सासे जुनियर यूट्यूबार हिसाबै दिनै आंबो यूट्यूबाव एसे गोसो दं हिसाबै दिनै आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। फै जोङो गावजों गाव सहाय होलायनि। दिनै साफ्रोमबो नोंथांमोना आंजों डिसकास खालामनो हागोन एबा रायज्लायहरनो हागोन बे भिडिअनि दारै। आरो सोरबाबो जुदि साबस्क्राइब खालामा होननानै सोरबा बायदिया नायग्राल' थायो, दिनै बे नायनानै सोरबाबा भिडिअखौ ससेल' नायनानै पस्ट खालामो आरो सोरबाबा बिदिया भिडिअखौ नुदोंब्लाबो साबस्क्राइब खालामा। दिनै बिनि थाखाय जोंनि माखासे भिडिअफ्रा भिउस जाया आरो साबस्क्राइबारखौ मोना जोङो। नाथाय जोङो माब्रैला साबस्क्राइबारखौ मोनलायनो हागोन दिनै जोङो सावरायलायनि एसे। बेनिखायनो नोंथांमोना गासैबो जेनाखि जुनियर यूट्यूबारफोर नोंथांमोना कमेन्टआवहाय गावबा गावनि नाम्बारखौ हरनो हागोन। दिनै बे नाम्बारखौ मोनसे ग्रुप एबा मोनसे खालामनानै जोङो भिडिअफोरखौ शेयार खालामलायनि, अब्लानो जोंनि भिडिअफ्रा दिनै शेयारनि एबा साबस्क्राइबारनि लामायाव फैगोन। जेरैबायदि साननानै नायदो बै प्रेंक भिडिअफ्रा माबायदियै बिसिनि भिउसा बारायो, जेनाखि हिन्दी जेनाखि शुट खालामग्राफोरनि प्रेंक भिडिअ खालामग्राफोरनि साबस्क्राइबारफ्रा माब्रै बारायो एबा माब्रै भिउस जायो नोंथांमोना निश्चय मिथिनो हाखागौ। बिनिखायनो दिनै आंबो बे आइडियाखौ लानानै दिनै नोंथांमोन जुनियरफोर यूट्यूबारफोरजों आङो बे डिसकासखौ लानाय जादों। बिनिखायनो जोङो सावरायलायनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना साफ्रोमबो जेनाखि जुनियर यूट्यूबारफोर 1K साबस्क्राइबार मोननि एबा 1Kफोर 2Kफोर बिदिब्लाबो जागोन। दिनै जोङो मोनसे ग्रुप खालामनानै जोङो गावजों गाव सहाय होलायनि, मदद होलायनि, जोङो शेयार खालामलायनि, अब्लानो जोङो साबस्क्राइबार आरो भिउसखौ मोननो हागोन। एसेनोसै आंनि मिथिहोनाया।